सामफ्रामबोलाय मानिथो ओंख्रि गोथाव गोथाव जाबाय थानो फिथाइ गोमोनखौ हानलायबाय आरोना आङो थाइनो थाइथामनो मानो रागा जों थथ' मोनैनो रागा जोंदों सनालिया थथ' मोनैनो रागा जोंदोंनो एलियन नुदों सनालिखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरगारबाय लोगोफोर दायो देलायखांनानै रेडि जालायबाय आरोना अखा हादोंना गस्लासो गानबाय आङो बेनि थाखायनो अखा एसे गोरलै गोरलै दंबावो ओंखारलांसै आरोना जोङो नङाबा अखाया बारा हागोन आरो टाइमाबो बारा जागोन गारिबो मोननाय नङा आरोना थबाय थादो होनबा लोगोफोरजों लोगोसे सनालियानो रेनकट गानहोखाबाय आं एसे गोरलै गोरलै टाइपफोरजों बै ससेनिफ्राय बानांगोनसोलाय दै दंजोबो ना फिसाबो स्कुलाव दोनलांनो हांखुर जाथारबाय एसे अखा नागारनायाव थाब थाब थांखानांगौ चल सनालिखौ माथो एलियन बायदिसो नुबाय सनालि एलियन बायदि रेनकटखौ एकदम माने आथिंसो लाबोना होफैखादों आरोना आङो नङाबा सियोना थांगोरनोसै लोगोफोर दा लोगो मोनफिनसै अखा बोथोराव मबाइल हमै माबा जायाबो सियालै बेनिफ्राय बानोसैना आङो दैबारियावहाय सफैलायबाय मर्निंआव बास स्टेन्ड दैजों दाथाबाय टट' नेनोसैलाय लोगोफोर खालि गोजाजोबनो टट'आनो गैया मोनसेबो टट' दखानफ्राबो दासो खुलिदों इभेन 7टा जाबाय टाइमा दा टट' नेनोसै मानो रागा जों टट' मोनैनो रागा जोंदों सनालिया टट' मोनैनो रागा जोंदोंनो एलियन नुदों सनालिखौ एलियन बायदि कमेन्ट्सआव खोन्थाहरलाय सनालिखौ एलियन बायदि नुदोंना नुवाखै खोमा गैया एलियनना खोमा गैया नंगौ नङाथाय नेनोसै बेयावहाय दसे टट' गैया टट'आनो मोनसेबो एयावनो थादो दा ओरैबो जेथिंबो टट' गैया आरोना लोगोफोर फाइनालि टट'खौ मोनबाय जोङो ओमफ्राय माने टट'आथ' गंसेबो गैखायामोन नोंसोर नुखादों बेयो जाहैबाय आंनि लोगोनि हासबेन्ड आरोना बेखौ लेंनानै फैबाय आं सिना जानाखा नालाय थौदो दोनलांदो अखाबो हादों टट'बो मोनासै जोंखौ दोनलांदो होननानैहाय लेंनानै लाबोबाय आरोना आङो स' दायो थांबाय थानोसै जोङो दैया लोमजोब्बाय नुवाखै लोमजोब्बाय माबायदि लोमजोबदों दैया बोहैबायबो बेजों बुंजोबखागोनथ' आरो अखा हाबाय नालाय बुरजा हाबाय नालाय अखायानो लोगोफोर दहायनो स्कुलनिफ्राय फैनानै ओंखाम ओंख्रि जाखांजोब्बाय ओमफ्राय फैनानै ओंखाम संफैबायना आङो टाइम मोनासै ब्लगखौ बानायफैनो ओमफ्राय सानफ्रामबो आरो स्कुलाव थांनायखौ देखायबाय थायो बेनि थाखायनो आङो बाद बाखिखौ देखायासै थांनायखौसो देखायबाय ओमफ्राय सफैनाय फैफिननायखौ देखायबाय थायासै आरोना लोगोफोर दायो हासबेन्डआ डिउटियाव थांनो नेरबाय बे थांखांबाथाय आंबो जल्दि खामानि मावनानै लानोसै बेनिफ्राय जाखिनि देखायलांनो हायो बेखौ देखायलांसै आरोना लोगोफोर जाखिनि आपडेट होलांनो हायो होलांसै आं मा मावो मा मावा होलांसै दिनै दैखर फुनांगौ बहुदथा खामानि दं आरोना बुंनांला मा माखौ मावनो हायो मा माखौ मावनो हाया नायनोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ थांदो देखायबोदो ना डिउटियाव थांबाय ओरैबायदि सान्दुं दुंबाय दहाय अखा हानाया सान्दुंआ गरमथार आथिं फुलानै बरिया बारदों ओमफ्राय बेयो जा मोजां बारबावोसो दा गैया हाग्राया दोंसेल' बेबायदि रज'दों हाग्रा रज'फिनजोबलायबाय नै इथिंजाय एसेनो नै थाइजौ फिथाइ गोमोनखौ हानलायबाय आरोना आङो थाइनो थाइथामनो ओमफ्राय नैबे थाइसेया सिरिफाबाय एसे लेफे जाहांबाय नैबेयो एसेनो ओमफ्राय एसे नांबावगौमोन खिन्थु होमबाबो जागासिनो आरोना गोमो जासिगोन बियो ओमफ्राय दैखरा नै आंना बादामालि जाजोब्बाय बेखौनो फुनांगौ लाइन गैया लाइन नेदां दसे नेनोसै लाइन गैया दा लाइन नेदों आङो दैखर फुनानै लागोरसै ओमफ्राय आरामसे दुगैनानै दा लोगो मोनफिनगोन लोगोफोर आं माने थाइजौखौ हानना लागोरखाबाय ओमफ्राय लेथ्रा नाङोना आरो सिरिलायोना नङाबा दा माने गाज्रिफ्रा बिफांनि बायदिसिनाफ्रा सिरिना मोदोमावहाय दा मानलुगोन बेखायनो हाननानै लागोरखाबाय आङो ओमफ्राय थोरसि एसे दङ गंनैसो दहाय सुवाखै हाखु दाखुनो दैखरबो फुनांगौ दङ बाट लाइन गैया लाइन नेगासिनो दं आरोना आङो स' दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय लोगोफोर जाखिनि गोमोन दंमोन हानबाय बिफाङावबो फिथाइ गैखाला आरोना
मिनिमाम थाइबासोल'सै आरोखि फिथाइया ओमफ्राय बहुद जाबाय बेसेबां जानो आरोना बायो ओमफ्राय जोंना आंना हासबेन्डआ बिराद जानो मोजां मोनो ओमफ्राय बिबनां उन्दैयाबो नानियाबो बिराद जानो मोजां मोनो आरो बिसोरनो सानैजों सामफ्रामबो जायो आं आरो सामफ्रामबो जाबाबो सैसेनि बारा जाया आरोना आं सैनैनि बारा जाया आं जानो बायो ओरैबाबो आं हानानैहाय बांसिनानो जाया बे खालि मादालिखौल' एसे सोबो आरोना आङो मोजां मोनो अखानानै जायो जे बे बेजे दङना एसेनो बांद्राय एसेबां गोदै बिराद गोदै ओमफ्राय बाबाय आरोना जाबाय थानायखाय स' दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय लोगोफोर आं मावनानै लाग्रोसै नै दै बेदेरजोब्बाय स' लोगोफोर खामानि मावैनो मोनागुलायबाय आरोना स' दैखरखौ फुनानै लाग्रोजोब्बाय आङो बिराद लिमोनद्रा जादोंना बोरैबा जुदि गोग्लैयो थैखागौमोन आरो मा खालामहैगो सनालि मा खालामहैगो मा गेलेनाय जाखो बेलाय जाम्बिनो दरजाखौनो थाखुमाहैगासिनो जा फाग्लिखा ओमफ्राय बिदाया सिंग्रा लानानै फैदों ना डिउटिनिफ्राय दासो फैदों सिंग्रा जाना लानि एसे आइबे फैदो जाना लाग्रोसै लोगोफोर सिया इगनर खालामदो बे गोजौनि सिया ओरैनो थिखोल' दोनलाबायनाय सिंग्रा ओमफ्राय सबबो लाबोदों आरो नानि आं सबबो जागोन सिंग्राखौ जाबाय एसे बेलासिनो दैखर फुनानै मेंबायना दासो दुगैखांदों आं बारा गोबाव जायाखै दुगैखांबाय दखानाव रेस्ट लायदोंमोन हारसिङा जा मोजां सिंग्रा लाबोनानै फैबाय आरो खामानियानो एखमबा सोलाबा गोथाव बेलासिनि आरोना ना गोरान बानलु गोरान सामब्राम आरो सामब्राम गुफुर बाथोन देनानै लानोसै आरोना लोगोफोरनि ओंख्रि गैया दिनै दालि ना गोरान बाथोन आलु बाथोन सामफ्रामबोलाय मानिथो ओंख्रि गोथाव जाबाय थानो ना दालि जहल ना बाथोन बानलु बाथोन बेल' आरोना दिनै बाथोन देनानै लानोसै थाब संनोसै जानोसै उन्दुनोसै दा सिखांदोला स्कुल थांदोला बेनोसै डेलि सामफ्रामबो बेनोसै आरोना स' लोगोफोरा बरिंसो मोनलायलायसिगोन आरोना स' संना लोगोसे बिराद मेंनाय मोन्दों दैखर फुनानै आखाइफ्रा रुवायनाय मोनजोबदों आरोना मेंलुलु बालुलु उन्दुनो ओंखारदों बिरादनो स' जल्दि बाथोन देनानै लाग्रोसै दा लोगो मोनफिनगोन र' नै देख्लालाबायनानै जानोसैलाय लोगोफोर सामफ्रामबो गोथाव जाबाय थाजाया बेमार जायो गेसा एकदम अबस्था गाज्रि जानानै दंथारो सुनांगौ नै ओंख्रिफ्रा इयाव बेरदेरजोब्बाय दहाय सानाव संनाया फुगारनो मोनाखै दासो फुगारसां जोगोनार बिजौ भाजा दंमोन दहाय साननि बावगारदोंमोन आङो आलु बाथोन ना बाथोन बेजों जाना लानोसै लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौबो बांद्राय गोलाव खालामला बेखिनियावनो फोजोबसै दिनै ब्लगआनो माने टाइमानो मिलायासै आरोना आंना ब्लग बानायनो थाखाय माने इसेबां गोलावबो जायासै आरोना स' जाना लाग्रोसै लोगोफोर ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगआव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार